गोजोन मोनाबिलिनि बरा हरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादों ओमफ्राय नै लोगोफोर आङो क्रिकेट मेट्स नायनो फैदों आरोना जोंनि बेवहाय क्रिकेट मेट्स सोलिगासिनो नालाय टिकेट लानांगौ नै लाग्रोनोसै टिकेटखौ जोङो ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना मा हायो आं देखायलांबाय थानोसै नै टिकेट लागासिनो जोङो बिराद भिर आरोना लोगोफोर लोगोफोर जोङो सिङाव हाबफैबाय आरो जेने थेने नोंथांमोना नायदो प्लेग्राउन्डखौ बिराद मानसि जादों आरो नै स्टेडियामा फुल जाजोबदों প্ৰথমটো বল পোনপটীয়াভাৱে উইকেট ৰক্ষকৰ দিকে যাবলৈ অনুমতি প্ৰদান কৰিছে বেটাৰ কংকনে दसे ब्रेक टाइम जादों नै इनिफ्राय लोगोफोर बेवहाय सिंगार फैगोन होननायखाय मानसिफोर बिराद जादोंमोन आरोना माने नीलाकाश फैगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय जोंबो बेखौनो सिंगारखौनो नायनो थांदोंमोन आरो ओमफ्राय सिंगारानो फैयासै थगायनाय बायदि जाबाय आरो बिराद दुखु मोनबाय माने नायनो गोसो जानानै थांखादोंमोन नालाय बेनिखायनो नङाबाथाय एसे बोरैबा नाङोना दसे नायनानै फैबाय आरो जों ओमफ्राय मोसानो नागिरदों आरोना ओमफ्राय मोसानायफ्रा Thank you. Ayo Zila bisa umar kenapa?
Pan जानोसै nih, pan. Itu loh. Roy kelar selai, ang labau. Labau ni roh. न'आव मोनफैफिनबाय आरोना दायो ओमफ्राय बारा गोबाव थायासै जोङो ओमफ्राय जायखौ नायनो थांदोंमोन बेखौनो नुवासै आरोना लोगोफोर माने फैयासैनो सिंगारानो बेनिखायनो जों थाबनो फैफिनबाय स' दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै